हाय खुलुमबाय गिबियावनो आंनि अनथाइ जासिबाय जालायबाय दानिया सोरबा सासे सेंग्राया मेगन सानानै आंखौ इदिट खालामलायबाय दे होनो मा होनबावनांगौ आं ओरैबायदि मिनिबाय जेनेबा रेशमा आरो जेनेबा सासे सेंग्रा माब्रैहाय आंनि खर'खौ इदिट खालामनो हाखो मेगन सानानै आंखौ इदिट खालामबाय दे दानिया मा जाबावगोन आंखो दानि बे बुहुमाव सोरबाफोरा मेगन सायो थाखायो सोरबाफोराबो मेगन साखायो सोरबाफोराबो बैखौबो मेगन सायो बै सोरबायाबो बैखौ मेगन सायो बेनिखायसो मेगन सानानै माने मालायखौ दम होयो आरो बदनाम होयो बेनिखायसो मालायखौ मेगन सानानै बैयो इदिट खालामो बैयो मेगन साबाय मेगन सानानै बैयो इदिट खालामबाय बेबायदि जाबाय आरो जेनेबा मिनिथावना मा इदिट खालामगोन आंखौलाय बै सेंग्रायानो आं रावखौबो बुङाखै सेंग्रायानो जेनेबा सासे सानै साथाम साब्रै दङ आरो जेनेबा इदिट खालामग्रा बे इदिट खालामग्राया सासेल' नङा इदिट खालामग्राया सासेल' नङा सानै साथाम साब्रै साबा 10 जन बारा दङ आसामाव बुहुत मानसिफोरा गासिबो इदिट खालामनो हायो रोंसोयो दानिया बेबायदिनो जाजोब्बाय सासेल' नङा आसामाव हाजार हाजार इदिट खालामग्रा मानसि दं दे आं दायो भिडिअखौ फोजोबबाय हनै माइ गायनायावबो टाइगार मुसा फैदों दे मोजाङै नायना लाखा नङाबाथ' टाइगार मुसाया बेयाव अरगोन जाबाथाय गैला बेनिखायसो मोनाफोराव बेरायनो थांबालाय जेखा लानांगौ जेखा लानानै टाइगारखौ दांख्लाब बे टाइगारा अख्रासो बे टाइगारा मानसि जायो मा जायो बेनिखायसो मोनाफोराव जानला मानला बेरायनाङा फाइनालि आं दायो नै गामि गेजेराव थांनो नागिरदों माने मोनसे खामानि दं गामियाव थांनो नागिरदों ओरैनो टाइम पास बेरायनो थांनो नागिरदों माने मोनानि समाव साइकेलजों बेरायनाङा सानाव बेराय साइकेलजों बेरायबाथाय मोसा आरो मैदेर होसोयो मोसाया होसिगोन आरो मैदेराबो होसिगोन बेनिखायनो गिदिंबोनां आंथ' साइकेलजों बेराया दै आंहा साइकेलजों सानावसो बेरायो मोनायाव माने बाइक आरो स्कुटिजों बेरायनांगौ माने मैदेरा होसोगोन ना मैदेरा होसोबाथाय गैला आरो टाइगाराबो होसोयो बे टाइगारा आरो होसोबाथाय गैला गोरनायाव अरगोन माने आरो मैदेरा आरो मानसि खारो माने आथिंजों माने गाख्लाबखायो बेनिखायनो गिनो गोनां बेनिखायनो मोनानि हराव साइकेलजों बेरायनो नाङा बाइक आरो स्कुटि बेफोरबायदि बेराय माने साइकेलजों बेरायनाङा आरो जेनेबा माने गामि गेजेराव थांदों माने मोनसे खामानि दङ खामानि मोनफायबाय फैलाय गामिखौ मोनफायबाय बे जाबाय बरामजुलिनि माने ओरैनो आमजुलि बुङा आमजुलिया जाबाय दै जोंनि आमजुलि बुङो आमजुलि खखा बे जाबाय बरामजुलि बेनिखायसो दायो नै थांसै सम जाला ओरैनो टाइम पास बेखारना बेरायदों ओरैबायदि गोसो बायदि माने मोजां मोनलायनाय माने बेरायनाय मोजां मोननाय माने लामाफोराव बार लादों आरो माने थान्दा लादों आरो बार लादों गुसु बायदि ओरैबायदि गरम नङा गरमा जोंनि उदालगुरियाव जाबाय 31 माने गरम दङ 31 गरम बेनिखायनो माथो होनबावगोन अखायासो फैनो नागिरदों माने अखायासो फैनांगौ जेबो नङा अखा फैबाबो जेबो नङा फैनो नांगौ माने अखासो फैनांगौ अखा फैबासो माने साहा बागान गय बागान फैदों आरो गय बागान मैगं थाइगं माइ गायनायफोराबो मोजां जागोन बेनिखायनो अखा फैनो नांगौ अखा गैयाब्ला
बोथोरा मोजां जाया साहा बागानाबो मोजां जाया आरो मैगं गायनाय आरो माइ गायनाय बेफोरो मोजां जाया अखा गैयाब्ला बेनिखायनो अखाखौ फैनांगौ जोबोद गोजोननाय मोन्दों जों अखा फैनायखाय अखा फैनायनि थाखाय जोबोद गोजोननाय मोन्दों दायो दे मिथिगोन दे दायो